खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गिबि रादाबाव दं, सासे बर' पुलिसखौ गुवाहाटीआव गाग्लोबदों। मिथिनो मोननाय बादिब्ला दिनै सासे बर' पुलिसआ गावनि डिउटिखौ फालिनानै गारि मटर लाखिनानै नायबिजिरबाय थानाय समावनो सासे भेन सालायग्राया गाग्लोबदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला गाग्लोबजानाय पुलिसनि मुंखौ रजत बर' होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथायाव पुलिस रजत बर'आ मोखां आरो गोदोनायाव गाग्लोबजादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया गुवाहाटीनि पान्जाबारि ओनसोलनि VIP लामायाव जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे दायनि थाखाय भेननि सालायगिरिखौ पुलिसआ हमबाय आरो माखासे केस हाबसिनबाय होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं, सानै ACS अफिसार हमजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला आयेन बेरेखा आसाम फिसारि डेभेलपमेन्ट कर्परेसन लिमिटेडआव एपइन्टमेन्ट होनायनि दायाव बे सानै ACS अफिसारखौ सासपेन्ड खालामबाय होनना मिथिनो मोनदों। हमजानाय सानै ACS अफिसारनि मुङा फारि अनुराधा अधिकारी आरो नरेन चन्द्र बसुमतारी होनना मिथिनो मोनदों। थामथि रादाबाव दं, भारतनि थाखाय गोजोनथाव आरो रंजाथाव खौरां। एसिया हादरमानि गेजेराव भारतआनो आटलान्टिक गेमआव सेथि मासि आवग्रिनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला इनड'र आटलान्टिक गेम्सआव भारतआ गिबि साननि खेला जागायजेननायावनो मोनब्रै खेलायाव देरहानो हानानै माखासे मेडेलफोर मोननो हादों। बेफोर मेडेलफोरा जाबाय मोनसे सनानि मेडेल आरो मोनथाम रुफानि मेडेल मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला भारतनि ताजिन्दर पाल सिंहआ शट पुट थ्र' इभेन्टआव सनानि मेडेल मोननो हादों। खरन्दर सिंहआ रुफानि मेडेल मोननो हादों। पेन्टाथलनाव स्वप्ना बर्मनआ रुफानि मेडेल देरहानो हादों आरो हौवाफोरनि ट्राइपल जाम्पआव प्रवीण चित्रेलआ रुफानि मेडेल देरहानो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे मोनब्रैबो खेलायाव भारतनि देरहानो हानाया मोनब्रैबो खेलानि आयदायावनो भारतनि जायगाया सेथि सारियाव जायगा मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं, तुर्की आरो सिरियायाव गिख्रंथाव बांग्रि मावनायजों जिउ खहा जानायनि अनजिमाया बारायनानै दिनैसिमाव गासै 24,000 जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं, UPPनि गाहाय नेहाथारि राजकुमार नार्जारी बिथाङा दिनै खौरांगिरि मेलनि गेजेरजों हाग्रामा महिलारि बिथांखौ गोख्रों हुमखि होदों। मख'नो गोनांदि खौरां बिजोङाव BTCनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय BTR सरकारनि सायाव माखासे बाथ्रा बुंनायनिखौ लानानै UPPनि गाहाय नेहाथारि राजकुमार नार्जारी बिथाङा दिनै खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों सोंखारिदों। बिथाङा बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंदों दि हाग्रामा महिलारिनि बुंनाय रावा ओंथि गैयै आरो मिनिथाव। बिथाङा बुंबावदों दि 15 साननि गेजेराव फोरमान होनो हायाब्ला हाग्रामा महिलारिनि हेंथायै गोख्रों एक्सन लानाय जागोन होनना बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों सोंखारिदों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।